खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं उपमारानि दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। प्रमद बर'आ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दावबायदों। दिल्लीआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। लामडिंआव दिनैबो एभिक्सन सोलिदों। एपीडीसीएलआव साख्रि मोननो थाखाय सासे सुबुङा किडनी दान होदोंमोन। बर'फोरनि थाखायनो कच राजबंशीया ट्राइबेलनि थामोनथाखौ दासिमबो मोनाखै आक्रासु। फैगौ 11 नभेम्बराव आसाम एभिक्सननि बेरेखायै दिल्लीनि जन्तर मन्तराव आमसु एभिएमसुनि 3 घन्टा सोमावसारनाय। बिश्वनाथनि हेलेमाव हाग्रा मैदेरनि दुम-दाखाल। दानिया आबुं रादाब। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिनै क'क्राझार सहरनि साखाथियावनो थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दावबायहैदों। प्रमद बर'आ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दावबायहैना हादोरनाङारि खन्थाइ फोरबो एबा इन्टारनेशनेल पएट्री फेस्टिवलनि सोलिगासिनो थानाय खामानिफोरखौ नायदिंहैयो आरो खौरां लाहैयो। मख'नो गोनांदि फैगौ 14 नभेम्बरनिफ्राय 16 नभेम्बरसिम सानथामनि हाबाफारिजों बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव इन्टारनेशनेल पएट्री फेस्टिवल खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बिटिआरआव गिबि खेबनि थाखाय मोन 100 रावनि इन्टारनेशनेल पएट्री फेस्टिवल खुंनो लाहार फाहार खालामनाय सोलिगासिनो। मिथिनो हानाय बादिब्ला गोजोनखौ फोसावदिंनायनि थांखियै आरो क'क्राझार लिटारेरि फेस्टिवलनि हाबाफारि बादियै बिटिसि खुंथाया गिबि खेबनि थाखाय मोन 100 रावारि खन्थाइ फोरबोखौ खुंनो लाहार फाहार खालामदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सानथामनि हाबाफारि लाना मैया राजथावनि गोदान दिल्ली दावबायदों। दिल्लीआव दावबायनाय गिबि मन्थ्रिया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, नखर मन्थ्रि अमित शाह आरो मिरुनि गुबुन गुबुन बिफाननि मन्थ्रिफोरजों आलादा आलादायै सावरायगोन। रिपर्टनि बायदिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, नखर मन्थ्रि अमित शाहजों आलादा आलादा सावरायनायनि उनाव रैखाथि बिफाननि नेहाथारिजों सावरायगोन। बे जथुमाव आसामनि गुबुन गुबुन बिथिंनि जेंना-जेंगोनाफोर आरो बेफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे थिउरिया आफादफोरजों गोजोन सावरायनाय, रायजोआरि सिमनानि जेंना-जेंगोनानि बागैबो सावरायनायनि बाथ्रा। बबेखानि गाहाय मन्थ्रि आरो मिरु नखर मन्थ्रिजों आलादा आलादा सावरायनायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिरुनि सावस्रि मन्थ्रि मानसुख मान्डाभिया, मिरुनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह आरो नेशनेल सिकिउरिटि एडभाइजार अजित देवलजोंबो सावरायनायनि हाबाफारि लादों। लामडिंनि हाग्रा ओनसोलाव दिनैबो आयेन बेरेखायै दखल खालामनायफोरनि हेंथायै एभिक्सन खालामदों। आयेन बेरेखायै दखल खालामफैनाय गोबांसा थागिरिफोरनि न'आव दिनैबो सोरखारनि हाथुरा गोग्लैदों। जिल्ला खुंथाय पुलिस बिफान आरो गोबांथार रैखाथि जवानफोर लाना दिनैबो लामडिंनि हाग्रा ओनसोलाव एभिक्सन खालामदों। लामडिंनि हाग्रा ओनसोलाव एभिक्सन खालामनायनि गिबि सानखालि एबा मैयाबो गोबांसा दखल खालामग्राफोरनि गेदेर गेदेर न' बांफोरखौ सिफायना 500 हेक्टरनिबो बांसिन हाखौ लांदां खालामदों। दिनैबो 900 हेक्टरनिबो बांसिन हाखौ उदां खालामदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनो बिथोननि उनावनो रायजो सोरखारा 1000निबो बांसिन रैखाथि जवानफोरखौ लाना लामडिंनि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामफैनायफोरनि हेंथायै एभिक्सन खालामदों। मख'नो गोनांदि दिनै फिन एभिक्सन खालामनायाव रैखाथि जवानफोर आरो न' बां सिफायना होखार हरजानाय रायजो राजाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। एपीडीसीएलआव थिसनथाइनि सायाव मोनसेनि उनाव मोनसे जाख्ल'नाय जाथाया सोराङाव फैदों। एपीडीसीएलआव साख्रि लानो थाखाय गोरिब नखरनि सासे सुबुङा गावनि किडनी दान होदोंमोन। नाथाय बे समाव साख्रिबो गैया आरो किडनीनि रांबो मोनाखै। एपीडीसीएलनि सीजीएम करबी बरा डेका मुंनि आइजोनि सायाव बे गोख्रों अजदआ सिखांदों। मिथिनो हानाय बादिब्ला करबी बरा डेकाया गावनि फिसायनि थाखाय किडनी नागिरदोंमोन। एपीडीसीएलनि मोनसे साख्रिनि थाखाय नगावनि हिरमनि सयकियानिफ्राय मोनसे किडनी दाबि खालामदोंमोन करबी बरा डेकाया। ओरैहाय सोरखारि साख्रि मोननायनि आसाजों गोरिब नखरनि हिरमनि सयकियाया गावनि मोनसे किडनीखौ एपल' हस्पिटालाव दान होदोंमोन। नाथाय बे समाव साख्रि आरो किडनीनि रां मोनैनि थाखाय हिरमनि सयकियाया खौरां बिजोंनि सेराव साफिनो गोनां जादों।
दरं जिल्ला आक्रासुनि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानानै उदालगुरि जिल्ला आक्रासुनि आफादगिरि हेमन्त बरा कचआ बुंदों दि आथिखालाव बर'फोरनि थाखायनो कच राजबंशिफोरा दासिमबो ट्राइबेलनि थामोनथाखौ मोननो हायाखै होननानै बुंथिदों। जाय बिबुंथिया गावजों गाव हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायै एबा हिंसा हिंसि एना एनि थासारि लाबोनो हागौ। गावनि बिबुंथियाव हेमन्त बरा कचआ बुंबावदों दि बेनि थाखाय जुजिनो आथिखालाव बयबो कच राजबंशिफोरा जानजि खाफ्रानानै खौसे जानांसिगौ। नाथाय नोजोर होनो गोनांदि गावनि जाफुंसारनायखौ गुबुननि सायाव दाय जाबसिननाया बेसेबां सैथो जानो हागौ बेसो साननो गोनां बाथ्रा। आथिखालाव आसामनि दाब दाब जिल्लायाव सोरखारि हा एबा दैमानि सेर ओनसोलाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै न' लुनाय एबा गामि गायसननानै थानाय सुबुंफोरखौ आसाम सोरखारा एभिक्सन खालामगासिनो दं। नाथाय बेनिनो उल्थायै गसंथेनानै आमसु आरो एबिएमसुआ जथायै दिल्लीनि जन्तर मन्तराव फैगौ 11 नभेम्बर खालि 3 घन्टानि मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लाहैनो थाखाय मंगलबार खालि चिरां जिल्लानि एबिएमसु आफादगिरि आनवार हुसेननि दैदेननायाव गासै 30 एबिएमसु मावथिफोरा निउ बङाइगाव रेल स्टेशनाव रेल गाखोदों। रेलाव गाखोनायनि सिगां आनवार हुसेना खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बेबायदिनो दिल्लीनि जन्तर मन्तराव बाहागो लाहैगोन आरो सोरखारनि बेरेखायै धर्ना होनानै आसाम सोरखारनि एभिक्सन हाबाफारिखौ होबथानो नाजागोन। आथिखालाव दुब्लियाव माइ आबाद हाफुनाय बोथोराव बिश्वनाथ जिल्लानि हेलेम ओनसोलाव हाग्रानि मैदेरा सानथिं बाथिं गामियारि ओनसोलाव फैनानै दुम-दाखाल खालामफैनायखौ नोजोर गोग्लैदों। मंगलबार खालि फुंनि 8-9 रिंगासोआव मा 40-50 हाग्रानि मैदेरा 15 नं हादोरारि राजालामायाव दुम-दाखाल खालामनाय नोजोराव गोग्लैदों। एफा बुरजा हाग्रानि मैदेरा जुदि सोरनिबा आबादथिलियाव हाबफैनांगौब्ला बेसेबां खहा जानांनो हागौ बेखौ बयबो मिथिखागौ। बेखायनो आथिखालाव हाग्रा बिफाना फेन्सिंनि राहा खालामनायखौ जायगानि बयबो रायजो राजाया लुबैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।